hello guys, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। जोङो दिनैहाय आसामाव फैदों। जोंहा दा नामाखौ बावबाय आङो। नामा मा मोनलाय बेना? आदा प्रेमानथनि न'आव फैदों जों दिनैनि स्टुडिअआवहाय। जों मोनसे मिउजिक भिडिअ मोनसे बानायनो सानदों एलबाम जों बेंगलनिफ्राय। बिथांनि न'आव जोङो दिनैहाय स्टुडिअ गान मोनसे रेकर्डिं खालामनो फैदों। दा बेजों लोगोसे जों जोंनि रंजालि जे जोंनि एलबाम भिडिअ मिउजिकआव जे जों एक्ट्रेसखौ दोनगोन रंजालि बिथांखौबो जों लाबोफादों। जों दान्दिसेनि उनाव देखायगोन। जों दा बिथांनि न'आव दङ। दा बेनिहा जों दा म्यूजिक स्टूडियो है रिकॉर्डिंग खालामगासिनो दं। तो आप लोग देखना ये भैया प्रमाण तो घर पे यहाँ पे हम लोग आया है। ये देखो रिचर्ड भी आया है हम लोग के साथ। और ये देखो हम लोग सभी लोग आया है यहाँ पर स्टूडियो पे रिकॉर्डिंग हो रहा है। तो यहाँ पे हम लोग का म्यूजिक रिकॉर्ड हो रहा है। यहाँ पे देख सकते हो आप लोग। ये आसाम का ये भैया प्रेमान तो दादा है। जिसको भी हो रिकॉर्ड करना यहाँ पे आ सकते हो भाई। और हमारे साथ ये भैया आया है और निवास है। और हम लोग का जो म्यूजिक वीडियो जो एक्ट्रेस है वही है। ठीक है गाइस, आप लोग जरूर सपोर्ट करना। और मैं इसका वीडियो का लिंक डिस्क्रिप्शन में दे दूंगा, आप लोग जरूर देखना। दादा फ्रेमेन्ट'आनो गासिबो मिउजिकखौ फोजोबगोन। बेनियावनो फ्रेमेन्ट'नियावनो खनफैदों। नोंथांमोनाथ' गासिबो सिनायजोबखायो दादा फ्रेमेन्ट'खौ। नोंथांमोना थाबनो नेनानै थाबानो जाबाय। बिथां नैबे बिसिनि चेनेलावहाय हगारगोन आरो ना मिउजिक भिडिअखौ। सिगाङाबो बेनोखा। नोंथांमोना वेट खालामबाय बयबो जे जोंनि चेनेलावहाय मोनसे मिउजिक भिडिअ फैगौ। नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनानै दोननाय जोंनि चेनेलखौ। जोङो दिनैहाय मिउजिकनि रेकर्ड खालामनाया बन्द जोब्बाय। आदा नोंथांनिसिम नोंथाङा जोंहाय माला आरोखि हरनो हागोन बे मिउजिकखौ आरोखि? आंथ' नै दाथ' जोंनि जुब्लि जानाय नालाय दा बेलासिनिफ्राय बिदिनो सानडेआव जोबगोन आरोना। ओमफ्राय मानडे टुइसडेफोराव मोननो हागौ। आदसा दे आदसा बिदानिफ्राय आरोखि जों अनेक आसा खालामबाय। बिथाङा जोंहाय खोरै आरोखि एसे खालामनानैहाय जोङो आरोखि हरनो हायोला आरोखि एसे मोजां जागौ। आदा जायफोरा बेंगलाव मिथिया आदानि नामा प्रेमान्त', आसामावलाय बयबो मिथिखागौ बेखौहाय बे मोजां मिउजिक बानायो होननानै। जायफोरा बेंगलाव दाबो मिथिया बिथांनि नामा प्रेमान्त' मा नार्जारि। बिथांनि स्टुडिअ फैनानैहाय रेकर्डफोरखौ खालामफैनो हागौ। बिथाङा मोजां मिउजिक सोयो। जायफोरा जुदि बेंगलनिफ्राय बा जेरावखि जायगानिफ्राय जुदि बिथांनि स्टुडिअ फैनो गोसोब्ला आङो डिसक्रिपसनाव बिनि कन्टेक्ट नाम्बार आरो बिथांनिबो पार्सनेल इउटुब चेनेल दं ना, बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन। नोंथांफोरा बयबो भिजिट खालामनो कन्टेक्ट खालामनो हागोन। जों दा बिथां बिदाय लानोसै। दे आदा दे जों थांनायसै नै आदाजों।
Adani nama mama mulai ada? Di bawah nin kan ya, nunggu? Deh. Asal. To जों दिनै नै दासो दास्तिसो जों दा मोनफैबाय नै बिराद गरमथार ना आब'? औ बिराद गरम बुंनाङा नोंथां सिंगार नोंथाङा गानाखौ खननानै मारै मोनखो? बरिया हा? बरिया माबाफोर एसे प्रब्लेम मा जाया नामा नोंनिया? जायाखै जेबो जायाखैना? जों गय जाहोखायाखै दहाय औ बेखौ जों दिनै गय जायाखै सिंगारखौ दहाय बेथ' गयसो जानो नागिरदोंमोन नाथाय जों जायाखै दे दोनथ' जों दा आदैमोननिफ्राय लान्स खालामनानै जों न'नि थाखायहाय थांफिनायसै एसे दावलां बे सर्ट लाना बास जाहोसै थ' जों दा थांफिनायसै जाखांबाय जों थ' जोंनि दिनैनि मिशना कमप्लिट जाबाय जोंनिया दिनैहाय स्टुडिअ'आवहायबो जोंनिया भइस रेकर्डिंआ कमप्लिट जाबाय थ' बियो जोङोहाय मंगलबार बा बुधबारफोराजों जोङोहाय बियो गानाखौ फाथायहरगोन थ' नोंथांमोना जोंनि जे इउटुबाव जे एलबाम गगोन नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आङो लिंकनि डिसक्रिपसनाव हरनो हानाय माबा जादों नामा बेहानो माबा जादों बिसिनि प्रग्राम नै बियो टिमाव फैबाय जों दा नै टिमावहाय गानजोब्बाय जोङो माथो जागाबाया हा दा जों नै सराइबिल हाथायाव दं थ' जोङो थांफिननो थाखाय जे फैसानो गैलिया दा जों एटिएमनिफ्राय फैसा बहायनाङासै बे सराइबिल हाथायनि एटिएम नै सुंसान दाबोन रावबो गैया नै दासो जायो नामा हाथाया एटिएमाव दा फैसा बहायनोसै पैसा निकल गया रे बाबा हो गया